bagui khorang rekha Bubagra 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 Tipra sharok oroi poroi ing tongfuru Tipra sharok oroi poroi ing tongfuru Chungno sochana bagui khorang rekha Bubagra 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 Didini tak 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 didini tak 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 Sini সংগঠননি যারা মেম্বার্স দংনাই ফলোয়ার্স দংনাই যারা চংনা হামজাंनाय बोखा बायखाय हामजांनाय हा दफाना हामजांनाय बरक जाहाथे अरय परय उंगिया तैखायै जों गामि गामियाव चिनि लुकु रगबाय जों मालाय कक साका गाय बुबागरा जोंनो ताम ब जागातलाङै थानानै नाय दं गागा बुबागरा चिनि दफानि बागै ताम सामुं टां दं अमनो जों तिनि ताइसा गामि गामियाव मालायै जों तिनि बरबे कक सालायका এবং अर बाय इलेक्शन उंगुइ दङ ओ बाय इलेक्शन जिनि राजनैतिक कौशल बा स्ट्रेटेजी तामुंनाय अमनो जों लुकरनो सायखनाय का स्राय स्राय खायो लुकरबो बुजिखा एवं बसकांनि 5 तारिखनि सिगां जुदि दिल्ली गभर्नमेन्ट जुदि किसु एग्रीमेंट जुदि खालायका हंखाय आफोर चिनि बुबागरान स्राय स्राय सारिनाय हंखाय चिनि जे आगिनि जे कक साबु जों ताबुक जे कक पिरि तंमाने उयाखाय अबतेखेनो जों सामुं टाङै नाय आमनि जों वानसगै दङ तबे ताबुंनि राजनैतिक परिस्थिति जों सानानै नायो जे गेटा टिपारलेण्ड सारा चिनि टिप्रा सारक टाइप थांनानै ककरै तिनि चिनि ट्राइबल हेल्थ मिनिस्टार चिनि विकास बाबू फायै आं तंमन जागाव फायै आरो मालाय फैका कग्रक सालायका हंखाय गाहामनो आंबरनो साका रिनाय जों खायनाय आबैया रिनायखाय रिपायदि जों थोंजाक सुका ताइ थोंजाना मुसुंलिया रिदि जों आबोनि बागै तियार दङ नरक जुदि टिप्रा मथानि सापर्ट नांखांखाय टिप्रा मथानि नरक जुदि समर्थन नांखांखाय नरक गेटा टिप्रानि एग्रीमेंट खायदि जोंथ' ताबु केमनो बुट दिनि जों सायाखौ जों ताबु निउट्रेल तामका बसकांसिनि बिसि इलेक्शन दङ अंग दङ तबे औ उपनिर्वाचनखाय जों लास्ट मुहूर्ते जों सानाय चिनि मेनको फलोवार्स दङ चिनि सापर्टार दङ चिनि मेम्बार्स दङ चिनि लिडार्स दङ जे नरक लास्ट पर्यन्त अ जागा बुट दिदि जोंना सिङै दङ बुबागरानि मेसेज न Nuka kapangma lam khamyarok no bo opobogati sadak nuka tai poros sakhanda tai notice misi ongo abaro nuka gele kam ko kasar karna oro naidi oro to lefront amal or chief minister ka 20 বছর chief minister ka obon age bar home minister ka সমর চৌধুরী তারপরে oro ফাইকানি ni go ni BJP bai ko ni সরকার তাবুক oro BJP ni minister Potima Bumik tongo binin oro bosai ko tabo ma khalinka oro BJP ni MDC tongo किन्तु ओ कामी ओ दनपुर आमचायो तिनि जों गुरिवै चिनि और मेडाम तंग गीता देव बर्मा चिनि रानी तंग ससि रानी छं रंग तै तेब गोबां सिन अजामा रंग तै जों गुरिनायखा कामिओ कामिनि की बेहाल अवस्था आं तिनि जे कामिओ थाङै नगुखा की अवस्था लामा रंग बरंग एमन कोनो गोबां मा पारन तंखौ ताबो इ थाइसा कलाइयाखौ कष्ट खायै सालो राबार दग किसा बागान थाङै रालाय जाओ फालाय जाओ सालो नगक बरक करे सानजा जरा खाय लेंगो अन्तेखायनो बंनि जीवन काटि दङ स्वाधीनता 74 बोसोरावबो टिप्रा सारक अ हानि बोसा हिनजांनाय र तिनि मोसे कष्ट खायजा दङ जों मखलबाय फाइनुक फैका अमनो जों बाहायखाय जों पंनाय बरंनो खाय आबुनि बागैनो साव जों मुथांजागनान बागै जों 74 बोसोर गोबां मा राजनैतिक कांग्रेस कम्युनिस्ट बा बिभिन्न बरबाय थंजाखा किन्तु ताबो ताइ थंजाना मुसुंलिया चिन बरब लेंजा का अजराव बुबागरा जेहेतु जोंनो तै दुलखा बुबाग्रान तैफांबाय न जों टिप्रा मथा नायो बसकां सालो अ दफानि बररक मथांजाक सितुन अ हा मथांजाक सितुन अ हा टिप्रा साजाव केफिल फाइतुन चिनि शासन चिनि यागो फाइतुन जों मन नायो आबुन बायगनो भारतनि संविधान आर्टिकल 23 থেকে जों गेटा टिप्रालेण्ड नांगै दंता चिनि टिप्रा मथानि कैंडिडेट जायगा दनपुर एलकार अबागे दरक टिप्रा मथरक धीरे धीरे फायनो लुकुरनो कटसिल जामो तामनो तै फायनो कटसिल जामो अ कटसिल जामो तामनो नरक तै फाफाय बेलेखेनो हामबाय जोंनि मिडिया चेनेल्स नो आसों नांकुकमन जरावो
nangkungmani question sungman bagai ni nabo to kubikok yes chinor ja kun candidate kari Tipra Motha ni e Dhanpur ngi khaba Bwsakangni tabu je by election nani o jaga chini candidate kari haipon chung phayu public obo surprise ngai no tamuni bagai engkai ang o jaga kha haiki sanamu chungo जों जतन साइमानो इलेक्शन के कैसा हावा जेरकम वाटी फाई तैतर माहाय नुगले जों वाटी फाई तैतर खाय तामु निनि साइड पाइट नि जे वा तिनि हा तमारक एखाबा वा कस बकस थुम पाइ टिकटर कसगरु किनार किनार वा को हाक वाग्रु के इलेक्शन बो आबो हायकेनो कर्मी पार्टी सपोर्टार आबो हायरनो वाग्रु माने गुबुन पार्टी रक फायो कि चिनि ओ जगह काइसानो चिनि नाहारमु चिनि ओ इलेक्शन पाइथे इलेक्शन आबोया अबन परे चिनि एडिसिनि बीसी इलेक्शन तंगिमानो नेक्स्ट चिनि असेंबली तंगमानो नेक्स्ट एडिसि इलेक्शन तंगमानो चिनि वर्कर चिनि कर्मी चिनि सपोर्ट रमिनारना नांनायब्ले ओ जगह सीपीएम बाजै तंग नेशनल पार्टी बीजेपी नेशनल पार्टी डाबल इंजिन सरकार फाइ तंग चिनि कर्मीनो जोंनारना नांया दिबा जों हायनो बेदगिरि खाय तंगियाब्ले काजे चिन कर्मी रक न कुनु जाते कुनु पॉलिटिकल पार्टी बिना शर्ते जाते बायस खलाइता मानथु आबनो मेसेज रनानि बागै यूनाइटेड तंगनाइन बागै तिप्रासा यूनाइटेड तंगनाइन बागै इवन इ Dhanpurनि चिनि Tipra Motha सपोर्टार्स जत वर्कर्स जत चिनि महाराजानि फलोअर्स रक यूनाइटेड तंगनाइन बागै जों बरनो मेसेज रे फाय हंखाय तामनि बागै हंखाय ओ जागाव जों नुखा जे बिनि ते कैसा यूनाइटेड तंगमानि साथे साथे जों बरनो साका जे नरनि चिनि महाराजानि मेसेज फायासाक पर्यन्त वेट खायनाय इन केस फाइलिया 5 तारिख नि सिगांते कोनो मेसेज फाइलिया साबनो बुट दोनाय मेसेज फाइलिया खायनो र विवेक बुट प्रयोग खायदि हिनि जों बरनो मेसेज रो कारण अजा चिनि सिम्बल करि चिनि कैंडिडेट करि जों अबनो बुट दिन जों साइमिया आबन बगै विवेक बुट नरक निजिनि बुट न साबनो नामु जों बुजुइरि दिनि जों बरनो मेसेज रो हायसि विवेक बुटनो क्लियर बाबे के अब हायरो बसनाय फिरे लुक अब कासा उपमान अमन किसा क्लियर काय सारि अच्छा ताउन बागै जों बरनि विवेक न यूज खायदिनि मासाका वेरी इंटरेस्टिंग आबुं के हाय कारण ताबो जेसो कुना कुना फान तंगदि बरक जतन सिनसियार स्टेट गवर्नमेंट बतिखे रूल खलाइतं सेंट्रल गवर्नमेंट बतिखे रूल खलाइतं एबं ओ एलाकाव बुस जति डेभलप अंगितं आबो ओ एलाकानि बरक जेसो कुनान बरक फान बरक साइमानो हायसि बर वान सुगुइ दङ जे ओ एलाकाव आनडेभलप अंगि दङ एत बছর স্বাধীনতাनि चिनि साधन रंजित साका স্বাধীনतानि 74 বছর পরে ब ताबुगाबो मध्ययुगीय अवस्थानि आंगे सानामु जों हायसि ओ जागा ना खोमनानि लामा सुबिदा दं ना गारि गुरानि लामा सुबिदा दं लामा पाका ठीक আছে ओके आं मानिनाव किन्तु आबोनि कोनो मडिफाई खायजाक करे हायसि रूटनि कोनो डेभलप खायजाक करे ओ जागा इंगे ओ जागा बर निश्चय बुझि दं हायसि আর এই যে তালবাহানা তিপ্রাসানতি যে ন্যাশনাল পার্টির যে পলিটিক্যাল থিং তমানি যে গেম থিং তমানি এই Dhanpurni আনি খাজানি রাংজন তাকুকতে বুকুকসং বরক যথেষ্ট এওয়ার আবনতি হাইছে বরক যথেষ্ট সিউ তাবু বর্তমানি ত্রিপুরানি পরিস্থিতি ন বরক সিউ Tipra Mothani কন্ডিশন বরক সিউ আইপিএফ টি থকি জামানি বরক সিউ ইচ এন্ড এভরিথিং দূর তো দূর থাঙ্গাय সার হাইनो ব্লেনা जों नुखा बाहायके जों थकिजाक दं आबो बरक सिउ इन प्रेजेंस तामु ताबो सिउ आबन बागैनो जों बरनो जों बायस खायरागलिया जों सारागलिया जों सुदो अबनो मेसेज रेखा जों सारब दङ गोबां मोजां चिन लोकल लिडार्स दङ चिनि ओ जागानि चिन चेयरमैन दङ चिनि गोबां मा चिनि Tipra Mothani जे ओ एलाकानो तैजुलनाय रक बरक बेबाक दङ ओंगे जों अबनो साका जों के बनो नों ओ जागानो बुट मारने जों बायस खाय साइमालिया जों सुंनो साका नरक एलाकानो नरक ऑब्जर्व खालाय दङ सि दङ परिस्थिति ऑब्जर्व खालाय दङ साबनो बुट देखाय चिनि Tipra Mothani बेनिफिट दङ साबनो बुट देखाय इंगिया आबनो नर निजिनो चिंता खालायसे दिन जों मा साका तिना आंखाय जागा थामानि ब नायखांके एकदम सिम्पल न खुरो बिसे हामता अथच माने ब खरकसा खूब एडुकेटेड बर ब बीएड खालायतं भांखना मानि मचराय आनो ब विभिन्न भाबे प्रश्न खायका ओंखाय आं बनो आं सिका जे ओ जागानि बररक जदिও एलाका कुनाव खालायतङ एलाका जदिও आनडेभलप एपनो बरक ओ जागानि जथेष्ट बर अवेयारनेस गोनां बरक सचेतन बरक सिउ आबोनि कारणे न बरना नंनि विवेक बुट प्रयोग खायन आं साव हायसि सुदा आंगिया चिनि पार्टीनि तरफ थेकेनो जों आकक सालायखा ओंखाय तब जों लास्ट बन मा सानाय चिनि महाराजानि इन्स्ट्राक्टन तो जों
bini instruction to जों just kepan follow ma khainai enke tamo instruction phai jini party ni upor mohol theke abo bo जों borno saka je nor abono na singei tongdi asang nung situng hamba